होगोन जे थांखिखौ रायजो राजाया लागोन, जों बेखौनो मानिनानै सोलिलांनांगोन। जेसेबांखि गिदिर लिडार जाया मानो जों रायजोफोरखौ मानिनानै सोलिनांगोन। सोर बबेयाव थागोन, सोर क'क्राझाराव थागोन, सोर दिसपुराव थागोन, सोर दिल्लीयाव थागोन, सोर देरहागोन, सोर जेनगोन, बेखौहाय रायजो राजाफ्रासो डिसाइड खालामगोन। रायजो राजा जोंनि मानगोनां भटारफ्रासो बेखौ डिसाइड खालामो। जोंनि रायजो राजाफ्रा जोंनो जेरैबायदि बिथोन होगोन, जोंनि रायजो राजाफ्रा जे थांखि लागोन, जों बेखौनो मानिनानै सोलिनांगोन। राजखान्थिनि फोथाराव रावबो आं बेयाव थागोन, आं बैयाव देरहागोन, आं बैयाव माबा मोनसे खालामगोन बेखौ बुंनो हाया। रायजो राजाफ्रासो बेखौ खालामगोन। बिपिएफ आरो इउपिपिएलनि सावरायनायाथ' जोबोद आवगायनानै दङ। बियो खनथाम खनब्रैसो सावरायखांबाय, जोबोद पजिटिभ लामायाव थांगासिनो दङ। दा सावरायनायनि गेजेरावबाबो जोंनि इउपिपिएल आरो बिपिएफ मोननैबो हान्जाया गाव गावनि राजखान्थियारि जे हाबाफारिफोर बेखौ लांबाय थानांगौ, मेल मिथिं खुंबाय थानांगौ, जयनिं होनांगौ, गावनि राजखान्थियारि जे एक्टिभिटिस, पलिटिकेल एक्टिभिटिस बेखौ लांबाय थानांगौ। दा सावरायनायाबो थांबाय थागोन आरो राजखान्थियारि जोंनि हाबाफारिफ्राबो थांबाय थागोन। आङो मिजिंथियो जोंनि इउपिपिएल आरो बिपिएफ हान्जानि गेजेराव जे सावरायनाय, बे सावरायनाया मोजां मोनसे फिथाइ थायगोन। सोर बबेयाव थागोन, सोर क'क्राझाराव थागोन, सोर दिसपुराव थागोन, सोर दिल्लीयाव थागोन, सोर देरहागोन, सोर जेनगोन, बेखौहाय रायजो राजाफ्रासो डिसाइड खालामगोन। रायजो राजा जोंनि मानगोनां भटारफ्रासो बेखौ डिसाइड खालामो। जोंनि रायजो राजाफ्रा जोंनो जेरैबायदि बिथोन होगोन, जोंनि रायजो राजाफ्रा जे थांखि लागोन, जों बेखौनो मानिनानै सोलिनांगोन। राजखान्थिनि फोथाराव रावबो आं बेयाव थागोन, आं बैयाव देरहागोन, आं बैयाव माबा मोनसे खालामगोन बेखौ बुंनो हाया। रायजो राजाफ्रासो बेखौ खालामगोन। आरो गासिबो जिनिसखौनो सावरायनायनि गेजेरजोंनो खालामनाय जागोन। सोर बहा थागोन जों बेखौल' साननांगौ जे जोंनो रायजो राजाफ्रा जोंनो जे सुबुरुन होगोन, जे बिथोन होगोन, जे थांखिखौ रायजो राजाया लागोन, जों बेखौनो मानिनानै सोलिलांनांगोन। जेसेबांखि गिदिर लिडार जाया मानो जों रायजोफोरखौ मानिनानै सोलिनांगोन। आरो जेराव जोङो मोननैबो हान्जाजों सावरायलायनानै हारिनि इयुननि थाखाय मोजां मोनसे हाबा लानो नागिरदों, बेयाव सोर MCLA जायो, सोर MLA जायो, सोर MP जायो, मन्त्रि जायो, बे देरसिन बाथ्रा नङा। बेक्तिया देरसिन।